हाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे शायरी भिडिअ लानानै फैलायबाय। दिनै शायरीखौ लिरदों बिथां अनसाय बसुमतारी, डिस्ट्रिक्ट सनितपुर, भिलेज बिश्वनाथ सारियाली। बिथांहाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालामना सापर्ट खालामलायदो। दानिया फैदो बिथां अननाय शायरीखौ खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंखौ माबाफोर गोरोन्थि मोनदोंबा आंखौ निमाहा हो। सना, आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। आं दि नोंखौ गोसोखांबायनानै सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय थिग गैया जालांबाय। नोंनि खाथियावबो थांनोनो हाला। नोंखौ नायनो लुबैबाबो मोनला। आंनि गोसोआ खालि नोंखौल' गोसोखांबाय थायो सना। I really miss you।